लोगोफोर बे सिखाखौ मानो लादों र' ओमफ्राय नैबे फान्थावखौ मानो लादों बेखौ इदि सुनानै लाबाय आङो लोगोफोर माने फान्थाव फिथाइखौहाय सुनानै लाबाय आङो माने आखायावहाय थाव एसे लाबाय ओमफ्राय होबाय आरो नै फान्थावखौहाय माने थाव फुननानै लाबाय लोगोफोर माने थाइनैल' जों बिमा फिसा सानैल' नालाय ओमफ्राय थाइनैल' लाबाय थाव फुनबाय एबारहाय बेखौ अरखियाव हैनोसै आङो लोगोफोर अरखियाव होबाय दे बरिया जाबाय आरो बिदि थाव फुननानैहाय मेबाय दे माने बेखौ सोरबा सोरबा गोरोन्थि साननो हागौलाय फान्थाव देखायदों फान्थाव इदि फुनदों माबा मोनसे बेखौबो गाज्रि माबाजों सानसिगोनलाय आरोना खिन्थु बेबायदि नङा लोगोफोर बेखौ बाथोनसो बानायगोन